जे हाबा जाफिनना जाफिनला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर। नै गामिनि बे हाग्राफोरखौ दानस्रांजोब्बाय दिनैहाय आमथिसुवानि। नोंथांमोनावबो दानस्राङो ने? सोर सोरनाव दानस्राङो आमथिसुवानि रायजोफोर खिन्थाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनावहाय। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनैथ' नै सानडेमोन जाहैबाय, खिन्थु सानडेबाबो रावबोआनो माने अमा जानो गोसो गैयानो आरो। ओंखायनो दिनैहाय सानडे स्पेसियला बाद जाथ'लायबाय आरोना आंना पर्टालियाहाय। थ' रायजोफोर, नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो, बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो जोबजासिम। ओमफ्राय अननानै लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर। ओरैबायदि गरमनि थाखायनो दिनै रावबो अमा जानो गोसो गैया आरोना। बिराद गरम जाबायना दिनैथ' सान्दुङा दुंग्लाबनायनिफ्राय दुंग्लाबलायबाय आरोबाव। दाख्लिफोरथ' माने अखा हानायाव अखाखौ बिराद बादोंमोन ना, अखा हाबाय दैबाना जानायखौहाय। दा नै सान्दुङा फैबाय गोग्गोम होलायबाय आरोना। दाउ अमाबो जानो गोसो गैलायै जाबाय दिनै बेखायनो। दा नै आङो सानडे स्पेसियेल पर्टाले गैयाबाबो नोंथांमोनजों दिनैनि भिडिअआव माने जा हायो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरोना। दिनै माने आमथिसुवाबो गोलैयोना, मैयानिफ्रायनो सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामनो नाजागोन आङो। दिनै मा जानाय जायोना जानाय जाया नायनोसै। आरोबाव दा मानि लाहार फाहार खालामनांगौ दङ बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै। नायलांबाय थादो रायजोफोर होमबा। थौदो। दिनै सान्दुं दुंनानै सुस्रांजोबनांसिगोन गासिबो। सुदोंमोन सुनाया अखा गोनाङावबो, खिन्थु नै मोजाङै रानजोबा ना, बायो मोजां मोजां सिफोरखौ सुलाबायनो। माखासे सि सुनांगौ दङ, नै गाननाय जोमनाय बेफोरो सुजोबनांगौ दङ। दख'नाफोरखौथ' सुनो बायो आङो माबा अखा हाबाथाय। दिनै सुनोसै सान्दुं दुंनायाव सुनानै लाखानोसै। थाइजौआ जानोसै, खान्थालबो थाइजौबो जानांगौमोन। नोंबो जायो मामे? नोंबो जायो? खान्थालबो थाइजौबो जानांगौमोन, गैया खान्थालखौनो हाननाय जायाखै। थाइजौखौनो जाग्रोसै, गाबोन जानोसैलाय सानफा मोनफा। दे बेखौ जाफेराखैमोन ना आइ? दिनैसो आगोल जाखांबाय नङा, एबार थाइनायाव जायाखैना? दिनैसो जानोसै। खाजि लगायबाय नै, आंनि बाहागल'सै बे, जानोसै बानलु होलायनानै। नै दुस्थुआ मामनो जादों गारदों अयथासार दुस्थ' जाबाय। आयौ जोबनो गैया। गगा मोनदों मानसिया, आंहा गगा मोनदों एकदम। गगायानो जाला जाया, खर' सागुलायनाय लोमजाहां मोनलायदों। ओमफ्राय नै सान्दुङा आयै अयथासार सान्दुं गरम। बे गरमजों नैबेनि दुस्थ'जों मिलायफबजोब्बाय नै आयै। बेयाव नै बाजारनिफ्राय मा लाबोदों, नै जिंखा लाबोदों, ओमफ्राय नै भिन्दि, लेबु लाबोलाबायबाय। जोंहा न'आवनो लेबुआनो जाखाबाय। लेबु माने जोंना लेबु गल दङ, बिदि गिदिर गिदिर गैया आरोना, बिदि खागि गैया। नैबे दाउ बेदर नै, दिनै दाउसो जानोसै। दे होमबा रायजोफोर नायलांबाय थादोलाय, आङो नै रेडि खालामजेनखानोसै दानिफ्रायनो। नायगोन गेलेनाया जिराय खाजाखौनो गारलाजोब्बाय। नाहरलाय मामि, आयै थास आइया जावसोमबावदों। नै बेखौ नायनानैनो जिंखाखौ हानो मोनासै, नै आइसो हागासिनो। नै जिंखाखौ दिनै दाउ बेदरजों जानोसै, ओमफ्रायहाय बे बिगुरखौबो गारबावनायसो नङा, बिगुरखौबो दा जागोन रायजोफोर। रेडि जाजोबखाबाय नै गासिबो। दाउ बेदरखौबो नै सुनानै आराम सुनानै लाखाबाय, लकेल दाउ। ओमफ्राय नै पियासबो हानानै दोनखाबाय। बेजों लोगोसे नै जेखौ संगोन जिंखाया, बेखौबो सुनानै लाखाजोब्बाय। ओमफ्राय नै माबाफ्रा उननांसिगौ, बेयावहाय हाइजें, सामब्राम गुफुर, बानलु थालायबाय आरोना। ओमफ्रायहायथ' नै जिंखा बिगुर जानो नागिरदोंमोन ना रायजोफोर, नोंथांमोना जायोना जाया बेबायदि जिंखा बिगुरखौहाय बाथोन देनानै जानोसै आरोना। बेखौ एवनोसै मोजाङैनो, सामब्राम गुफुर, बानलु, सामब्राम होलायनानै। दा नायलांबाय थादो रायजोफोर होमबा। नै आंना बेदराव होनांगौआ बेखिनियानो।
तेजपातबो गैया तेजपात होजागौमोन दा माबाल' होनोसै फासफुरनजों जिरा माबाजोंहाय मा होनो बेखौ जिरा उननायजोंहाय दा होदो संजेनसै बेखौ ओरैनो एवनानै लाग्रोसै बे गासिबो होजोबखाबाय आङो जाखिनि होनांगौ बेयावहाय संख्रि बानलु हालदै मस्ला मस्लि होनानै लाजोबखाबाय आरोना ओमफ्रायहाय दै होनानै बेखौ खोबनानै गालांहोनोसै दसेनो एसे दै होगोन होनानैहाय बेखौ एसे मोनहोग्रोसै आरोना ओमफ्रायसो दा जिंखाखौ होगोन आयौ ओंखाम संग्रायाव थाबानो गोलोमजोबखायो फुरा गरमा अयथासार आरो गगाबो मोनदों बिदिनो बेनि थाखायनो माने एसे लोमजाहांबो मोन्दोंमोन ना ओमफ्राय गगाबो मोन्दों बेखायनो आङो जानो बाखादोंमोनबो आरोना अमाखौहाय ओमफ्राय फिसालाया माने फैद' जाहरगासिनो माने उन्दुनोसै जाहैदों लिंहरगासिनोलाय थांग्रोनांसिगोनलाय ओमफ्राय होनबा बेखौ दै होनानै गालांसै आङो दै एसे होनानै लाखाबाय बेखौहाय फोमोनग्रोनानै लानोसै होनबा खोबनानै दोनथ'नोसै आङो नै मोनबाय बेहाबो दहाय दै राननानै होसननाया नै आइयासो होसनफैदों नालाय खेबनो मोनासै आंहा सासेया उन्दुनानैहाय दा जाबाय आरो बेबो रोंजोबखाबाय बारा बिदै होआसै दैखौनो होनाय जाखायासै ना जिंखानि ना जिंखानि दै गनायजोंनो फोमोनबाय बेखौ ओमफ्राय नै जिंखायाबो बिगुरा एवखाबाय बेखौ बाथोन देनांसिगौल' रेडि जाबाय सानसुनि जानाया जिंखाजों दाउजों ओमफ्राय नै जिंखा बिगुरा ओरैबायदि गोथाव मोनखायो आङो बे जिंखा बिगुरखौ बेजोंनो जानोसै जिंखा बिगुरजोंनो गोगोम गोथाव ना बाथोनफोर थावसिन गरमाव गोरानसो जानो इन्ट्रेस्ट मोनो आरो गगा मोनबावनाय बिदियावहाय गोसा गोरान बिदि गोथाव रायजोफोर जाग्रोसै आङो जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय दा रायलायबाय थानोसै होनबा रायजोफोर आङो नोंथांमोननि जे बयबो सोङाबा खायसे सोंनायनि माने एन्सारखौ होनो सानदों आरोना जे बेनि रिप्लाइ होनो सानदों आङो नोंथांमोना जे सोङोना जे हाबा जाफिनोना जाफिनला बे खोथाखौ सोङो नङा होमबा ओमफ्रायहाय दा बेनि सायावहाय आंनि जा साननाय आं बेखौहायसो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना दे बयनाबो साननाया बेबायदि जानांगौ आं बुङा खिन्थु आंनि जे साननाय बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना दिनैहाय ओमफ्राय होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर दा आङो बेखौनो बुंनो सानो जे जेब्लानिफ्राय जोंनि फारसे साननाया गैला जाबाय बा बुजिनो हाबाय बेनि फारसे अब्लानिफ्रायनो आङो माने स्ट्रं जानानै थाखाबाय आरोना आंनि माइन्डआ पुरा स्ट्रं जानानै थाखाबाय जे आंनो आंनि फिसानि थाखाय माने बिमा बिफा जानांगोन होननानै आं माबानानै थाखादों आरोना माने गावनो गाव साननानै लाखानायमोन आरोना ओमफ्रायहाय फिउचारखौथ' रावबो बुंनो हाया नंगौ फिउचारखौ बुंनो हाया खिन्थु फिउचारखौ नाहरोब्ला आङो मा नुहुरो खालि आंनि फिसालाखौल' नुहुरो आरोना खालि माने आङो बेखौ नायबानो ओरैबायदि सानो जे माब्रै आं बेनि देहाखौ मोजां लाखिनो हागोन माब्रै आं माने बेखौ आखल फोरोंनो हागोन माब्रै गियान फोरोंनो हागोन मारै गुन गोनां खालामनो हागोन माने टेनसनानो बेल'सै आरोना नायबानो बिदिल' सानो माने गासिबो दायित्वआ आंनावनो थाजोबसिगोन नालाय बेखायनो बेफोर फारफ्रोमथिंजायबो साननाय फैयो आरोना साननांगौ जानानै फैयो जेन'बा सासे बिमाया ओरैबायदि टेनसन जायोना गथ'फ्राथ' जेन'बा गेलेनाय मानाय गोलैद्ला गोलैद्लि अफाय नाङो अफाय मायो बेखौ थाल मोनस्लाबाना ओमफ्रायहाय नांनाय दुलुनाय बेफोरखौ मोनथियो ओमफ्राय खिन्थु खर'फ्राव नांनाय मानाय गोलैनायावथ' मालाबा खर'फ्रावबो नाङो मायोना ओमफ्राय बिदिफ्राव माने गिनाय फैयो आरोना बेफोरनि थाखायनो टेनसनानो माने हरसे उन्दुलांनो नागिरा मा जाहैगोन मा मागोन अफाय नांखो अफाय माखो जेनेबा बिसोरथ' खिथानोबो रोंला मानोबो रोंला जेनेबा गाबबायबो थायाना गेलेनाय मानायजों बिसोरबो बावगारो सानाय मानायखौबो ओमफ्रायहाय मोनथिसुवा बेफोरनि फारसे माने देहाफोरखौबो ओरैबायदि गिनाय माने टेनसन थाबाय थायो आरोना दा माने साननायानो टेनसनानो खालि बेनि थाखायल' बेफोरनि फारसे जेबो साननाय फैफेराखै आंनावहाय मालाबा साननाय फैफेराखै जे लाफिननांगौ बा हाबा जाफिननांगौ बेफोरनि फारसे मालाबा साननाय फैफेराखै आरोना खालि टेनसना बेल' माब्रै फोरोंनो हागोन माब्रै आङो हारसिंनो मारै बिमा बिफा जानो हागोन होननानै बेखौ साननाय फैयो आरोना ओमफ्राय बेनो जे नोंथांमोननि सोंनायावसो आङो ओरैबायदि मोनसे खोथा सानदों आरोना जे जुदि हाबा लाफिनोबा मा जागोन बे हौवायाबोथ' माने गावनो असे माने फिसा नांगौ जागोन नङा होमबा दा बे फिसायाथ'
जाहैबाय बिमानिबो अननाय मोनगोन बिफानिबो अननाय मोनगोन नङा होमबा बै जे फिसाया बिमानिबो बिफानिबो अननाय मोननायावहाय नैबे आंनि फिसायासो जेन'बा बिफानि अननाय जे नुनानैहाय बै बिफानि अननाय नुनानैहाय बियो माने माबायदि मोनखांगोन बेफोरखौ आङो गिखांनाय मोनो आरोना बे फिसायाथ' जेनेबा बे बिफानिबो अननाय मोनसै नालाय दा बेबायदि बिफानि अननायखौ होनो हागोन ना हाया नङा होमबा बेबायदि मोनसे गिखांनाय फैयो आरोना ओमफ्राय आङो माने बेखौनो सानो जे गावनि असे बिफायानो बेबायदि खालामनो हादोंब्ला माने फिउचार गथ'नि फिउचारखौ आंनि फिसानि फिउचारखौ एसेबो सानासै जेन'बा बियो सानसे जेन'बा लेखा फरायगोन बै समावहाय जेब्लायबो बेनियावहाय मोनसे सोंथि दिखांबाय थागोन जेन'बा बयनाबोथ' फादार्स नेम मादार्स नेम थायो नङा होमबा दा बे थालांगोन फादार्स नेम थालांगोन अब्ला बेनावहाय जेन'बा फरायनाय जोबजासिम माने फुरा लाइफआवनो आरोना मोनसे कुइसना बे थाबाय थासिगोन आरोना ओमफ्रायहाय दा बेफोरखौनो गावनि असे बिफायानो साननो रोङाखैब्ला होमबा गुबुना माबोरै मोनखांनाय फैगोन बेबायदि मोनसे गिखांनायसो फैयो आरोना आंनावहाय बेखायनो आं बेनि फारसे एसेबो माने साननाय फैया आरो आङो माने बयबो जाजोबा नंगौ नंनाया बयबो एखे जाजोबा बिदि बेफोरबायदि साननो रोङै बा बेफोरबायदि माबानो रोङै बुजिनो रोङै मानसियाहाय 100 सानैल'बो जानो हागौ नङा होमबा ओमफ्राय दा बेखायनो थेवबो आं रिक्स लानो गोसो गैया आरोना आंनि फिसानि बेलायावहाय आंनो बिमा आंनो बिफा अरायबो सासे बिफाया माबायदि जेन'बा जानांगौ बेफोरखौबो आं सोलोंनानै लानो सानो आरोना गावनि फिसाखौ दैदेनलांनायाव माबायदि बिफाया माबायदि जायो बेफोरखौबो आं सोलोंनानै लानो सानो ओमफ्राय बिमा महरै बिफा महरै माबायदि जानो हागोन बेफोरनिल' फुरा टेनसन आरोना आंनावहाय बिदि जेबो टेनसन गैया बिदि जेबो आलादा माने संसार जानाय माबानायनि बेफोरबायदि आलादा जेबो गैला आरोना संसारानो खालि बेल'खासै आंना बेनो आरोना रायजोफोर बेफोरनि फारसे आरोबाव सोंनो नांला आङो माने जेबो बिसोरनि फारसे जेबो टेनसन लाया आंना टेनसनानो बे फिसाल' खालि दा होमबा रायजोफोर बेनो आरोबाव सासे दहायसो आङो कमेन्ट नुदों आरोना जे नोंबोथ' खम जानाय नङा होननानै बुंदोंमोन ओमफ्राय कमेन्टखौ नायफिनबाबो नुवाखै आङो नटिफिकेसनाव फैदोंमोन दानफिनगोन ना माखो आं मिथिला बेखौ नुफिनासै आङो बड'लेण्ड कालचार ना माबा बिदि नुदोंमोन आरोना ओमफ्राय बिथाङा बुजिस'नो हानाय नङा जेब्लानाखि गावनि न'खराव जानाय नङा बेफोरबायदि बिब' बिनानाव गावनि फिसा फिसौ बेफोर माने जायागौ माने बुजिनो हानाय नङा आरोना थ' बुंग्राया बुंखायो थाखायो जेन'बा बयबो बुजिस'जोबनो हायाना सोरबा हौवानि साननायाबो थिग थानो हागौ सोरबा हिनजावनि साननायाबो थिग नङा जानो हागौ नङा होमबा बयनियाबो आलदा आलदा नालाय जों बेखायनो डिसाइड खालामनो हाया आरोना ससाइटिखौ बेखायनो जोङो फर्स खालामनो हाया जों बेबायदिनो सानजोबनांगौ जों गावखौ मोजां मोनजोबनांगौ बेबायदि होननानै बुंजोबनो हाया बेखायनो नङा होमबा दा बुंग्राया बुंग्राखा माथो होनबावनो बेफोरखौ खेरायला सासे माने बिमा जानानै सासे बिफा जानानै आं दावगालांनो जेब्लायबो हास्थायो आरोना बेनो नोंथांमोननिसिम रायजोफोर आंनि बुंनाया ओमफ्रायहाय बेखिनियानोसै रायजोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै नङा होमबा ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं